BA थाखोनि फरायसाफोरनि मुं थिसननायाव 3,373 रां लानायखौ गोजोननाय गैया बिजनी सोलोंसालिमानि फरायसाफोरा। आसाम सरकारा मुं थिसननायनि नटिस फोसावखांनायनि उनावनो फरायसाफोरा गोबां खुद्रि जानायखौ नुनो मोन्दों। मानोना आसाम सरकारा मुं थिसननायाव गोबां रांनि बिबां खाना होदों, जायनि जाहोनाव गोबां गोरिब नखरनि फरायसाफोरा मुं थिसननो हायाखै आरो ओरैनो ड्रप आउट जाना थानो गोनां जानो हासिगौ होननानै बिजनी कलेजनि फरायसाफोरा फोरमायदों। आरो बेनि गेजेरावनो बे मोनसे गिदिर सोंथि सिखारदों दि गोबां फरायसाफोरा ड्रप आउट जानायनि जाहोनाव आसामाव आरोबाव बेखारनि जेंनाया बारायबावसिगोन नामा? गोबां गोरिब नखरनि फरायसाफोरा मुं थिसननो हायाब्ला थांखिया फेलें जासिगोन नामा होनना गोख्रों सोंथि फरायसाफोरनि। आरो बे आयदायाव बिजनी फरायसालिमानि फरायसाफोरा मा फोरमायखो नोंथांमोना आबुङै मिथिना लादो। गिबियावनो रादाब नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। आं बिजनी सोलोंसालिमानि सासे सरासनस्रा फरायसा। जोंहा सोलिबाय थानाय जे UG थार्ड सेमिस्टार आरो फिफ्थ सेमिस्टार आरो सेभेन्थ सेमिस्टारनि जे मुं थिसननाय हाबाफारि, बियो थांनाय बोसोराव जे फ्रियावनो मोन्दोंमोन आरो देग्लायो जे गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ जोंखौहाय मेगनाव हाद्रि सारनानै जोंखौहाय मेगन खाथेनानै जे जोंनियावहाय इसिबांनाखि बुरजा जे रां जोंनियावहाय जाबनानै होदों, बेखौ जों खुनु फरायसाया गोजोननाय गैया बा जों गनायना लानो हानाय नङा। जोङो थांनाय गोबाव सम सिगांनिफ्रायनो DCनो गुबुन बिफानाव जों मेम'रेन्डाम होबाय, नाथाय जों खुनु मोनसे कमेन्ट मोनाखै, बेनि खुनु मोनसे जों रायलायनाय मोनाखै। बेनिखायनो जों रावबो गोजोननाय गैया फरायसाफोरा। जों फरायसा बिजनी कलेजनिफ्राय जों फरायसाफोरा खावलायो BTC गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ जेरैखि जाया बिथिंजों हाया मानो, पलिटिकेलि बिथिं बा गुबुन राहायैबाबो जोंनि जे प्रि एडमिसननि डिमान्ड, प्रि एडमिसना जोंनि मोन्थाय, बेनिखायनो जोङो बिजनी कलेज हिसाबै जों आसाम गभर्नमेन्ट बा BTC गभर्नमेन्टखौ खावलायो, नोंथांमोना जेरैखि जाया जोंनो प्रि एडमिसन खालामना होनांगौ। जोङो जे दानि गभर्नमेन्टनि गोदानै फैनाय जे स्ट्राक्चार, बेखौ जों नायोबा नुनो मोनो बेवहाय लादों जाहैबाय डेस्कबिननिबो चार्ज लादों, CCTVनि चार्ज लादों, AC निबो जोंनियाव चार्ज लादों। नाथाय जों AC खौ जों क्लासरुमाव मोना। बेनिखायनो जों आसाम गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्टखौ खावलायो जाहाथे नोंथांमोना जोंनि जे खुदि सारनाय हाबाफारि बेखौ मोजाङै जे ओंथि होनानै जोंनो जाहाथे फ्रि एडमिसनबो होयो, बेखौनो खावलायो। आसाम गभर्नमेन्टआ हरनाय जे एडमिसननि फिस, बियो गोबां बारा, बेनिखायनो जों गोबां फरायसाफोरा एडमिसन लानो हायाखै, ओरैनो थानांबाय। बेनिखायनो जोंनि आसामाव माने फरायनायनि सुबुं अनजिमाया गोबां खमायगोन आरो बेकारै थानाय सुबुं अनजिमाया गोबां बारायगोन। बेखौ उन सिगां साननानै जाहाथे गभर्नमेन्टआ जाहाथे जोंनि एडमिसनखौ फ्रियावनो खालामनानै होयो, बेखौनो आर'ज गाबनाय जाबाय।